ग्रुप रायलायबानो जायोना मानोथो जोंजोंलाय रायलायलाबायनांगौ आदै आंबो हाबाय मिथिनो लुबैयो बे फिसा सानै गोनां फिसा सासे गोनांसो आदै होनांगौ दा जोंखौनो सेंग्राखौ आदा होनांगौ आदा जोंबा जाया जायो नोंबो आथिं गोजासो फैथारबाय नालाय गारि गरा फैसा थाखा थानाय मोनबासो जाजागौमोन आंबाबो बे गगामो प्रग्रामाव बाहायनायखौ माखाय गारियालाय दंमोन गोदाव सोराव थांनाय फैनाय गैया ओंखायनो होबोदां थाबायबोदों सावो नुनायावनो नंगौना नङा थगायनाय बायदिसो नुखाथारबाय नंथारादां हिनजावफ्राथ' बिदिनो थगायनो सानखायो उनावहाय थेला उनावसो मोनहैयो मा सोलायनाय हिनजावफ्रा जोंखौ एदावबाय थानाङा आदै नोंजों समायनाय नागिर आं नागारदोंमोनलै आदै हनै माबा आंखौ आदैसो होनबाय हाबा लायाखै हाबा जायाखै हाबाबो गिलुबालु नोंलाय बेखौ आदै लिंलाबायथारखो हसिला नोंहालाय बबेनिफ्राय फैनायखो आयु आबै जाया मोजां बुंखायो नोंजों आंजों सुंद' फिल्म बानायनायखौ मोनबा बावबाय गोसोखौ नाथाय आं नङामोनहाय आबौ सोरबासोमोन खोमा नोंना एसे गोरोन्थि जाबायगोनहाय आं नङा नामा नोंना मुलिनिसा नङा होमबा नंनायालाय नंगौमोन आंबो बांद्राय बोरायाखै गारि मोननायखाय खानाय मोननायखाय एसे बोराय नुदों आंहाबो बुरि थैजादों नाथाय नैबे अनिला हाबा जायाखै खबरदार आदै लिंनाङा आदा लिंदो आदा लिंनांगौलै बिदियावनो हनै बिराद बैसोगोराफ्रा थालांजोब्बाय ओंखायनो आं मोनसे बे हिनजावफोर महर गैयैफ्रा ओरैनो थाला लांजोब्बाय ओंखायनो आं मोनसे होनदों महर गैयैफ्रा महर गोनांखौ लानांगौ महर गोनांफ्रा महर गैयैखौ लानांगौ महर गैयैजों गैयै लाबाय थाब्ला उनावहाय मा जाहैगोन बेलाय रायखसफोर बादि जानो हागोन मानसिफ्रा नंगौ ओंखायनो महर गैयैखौ महर गोनांजों लानांगौ बिदि आरो बे गोजौआ गाहायखौ लानांगौ गाहाया गोजौखौ लानांगौ गोजौ लायोब्ला 10 बोसोरनि उनाव बावना सालफोरजों जों बुजिहैनो हासौ मानसिया ओंखायनो रानलायनानै लानांगौ सैथो खोथा बुंदों खोनासंबाय नोंथांमोन बियो गाव गोजौलाय जेब्लायबो गाहायखौ नागिरदोंमोन नाथाय जाय सिख्लाया आदै होनदों बियो एसे गाहायसिन दाबो आदा बुंनो थिनदों भबिष्यताव गसाइनि अननायाव माबा मोनसेफोर जुलि जुला जायाखै बिदि जागोनहाय आंहा मोजां मोननाय दंखायो था नोंस्रा थांसै आंहा माबा ओरैबायदि बे महर गैयै हिनजावफ्रा आंजों गाबोननिफ्राय लोगो जाजोबदो आं मोनसे आफाद दानो नागिरदों बे आफादनि नामानो जाहैबाय AJHHA थारमाने महर गैयै हिनजावफोरखौ हाबा होग्रा आफाद नङा माथो ओरै थालांसिगोन गोसोआव लाखिनांगोन बे आफादा महरै आजां गाजां बाख्नायजाथाव आफाद सुबिदा मोनबा नोंथांमोनाव मेम्बारशिपआव हाबदो गोजोन्थों रायजोफोर गाबोननिफ्राय जइन जानांगौ ओमफ्राय बे लामा बहाबा धरा होनांगौ महर गोनांफोरखौ जों दहर होनांगौ दस्राखौ नङा बिदि आरोखि टाइटेलखौ मोनथिखाबाय नङा होमबा आफादनि नामखौ गाबोननिफ्राय जों महर गैयै हिनजावफ्रा आंखौ लोगो लाफैदो गाबोननिफ्राय जों दहरा होनो हासिगोन नङाबा जों सानफ्रामबो बिमा बिफाजों रायजाबाय थागोनसो नोंसोर रायजानो हाबावो बैसो जानानै जों हाया ओंखायनो बे आफादखौ जोंनो नांखागोन आरो ओंखायनो गोजोननो हागोन औ हेफाजाब होनो आसा फारिनाय थाबाय गोजोनथों रायजोफोर हाबा गिदिर लानायाव लस खालामहैग्रा बे जायगानिफ्रायबो दङलै आदा सिलरामा थांदों बे जायगानिफ्रायबो जा बुरजा लोगो लानानै थांबाय बिसोरो मिथिबाय 80 थाखाल' होबोदों खम जारला बियो
बोरमा खासिनि दामखौनो होनो हायाखै आं अमा खासिनि दामखौनो होनो हाजोबाखिसै मोनसिगौ बेबायदि जानानै दं ओमफ्राय ओरैबायदि थगायबाय आं इउटुबाव 17,500 सिखारदोंमोन अमाना दङ जाहैबाय 19,000 बेखौ हिनजावखौ थगायबाय आं माथो थाखा बहा मोनबावनो होनदोंसै आरोखि आङो नै जाम्बि बे हाबायाव होनायखौ दोननो नाङानो फिसाफ्रा मिरगि गोनां जायो कलेरा गोनां जायो ओंखायनो बे इउटुबाव सिखारनाय थाखाखौ माने दोननो नाङानो होनबाय आं थगायबाय दाना हिनजावा होनबाय आइ माथो पुर'हितआ ओरैसो बुजायदोंमोनलाय थाइसे थाइनैखौनो जोङो फेहेरनांगौ मानांगौ होननानै आयै थैथारगोन जों थैथारगोन से दिना मिरगि मेगन सुखर खाना नांब्ला मा जादों नोंलाय बे पुर'हितफ्रा थगायसो बिसोर जेबो नङा होननानै आराम दिनै लांजोबबाय आयै देनां बुस्थु जागोन होननानै हरजोब्बाय बेजोंसो बोरमानि अमानि गासैबो सुख'जोबनो हादों आरोखि ओंखायनो दा हाबा जाब्ला मा खालामनांगौ रायजोफोर इनभाइटेसन कार्ड जों खालामो बेयाव जोङो सोर मानसिया बेसेबां गिदिर सोर साफेर सोर लोगो दोगो बिसोरनो जों इनभाइटेसन कार्डआव सोरबा 500 सोरबा 1000 बिदि लिरना हरखाजोबनांगौ आरोखि आरो दाना मा होनदों हाबा जायोब्ला जोङो थाखा होनो नांला मिथिबाय ओमफ्राय बेबादिनो थोरसि लथा बायदिसिना होनो नांला जोङो साफ्रोमबो सानै साबाजों लोगो जानानै मासे बोरमा मासे अमा बिदि हैबाय थानांसिगोन होमबासो संसार जानायाव मोजां जागोन ना बेबादि खालामनांगौ आरोखि ना गाज्रि होनदों ना गाज्रि होनदों बेबादि फर्मुला आरो आंबो दाख्लै सासे लोगोनो अमा खासिसो मासे हैदों दा खुसि जादों मालाय बैसागु बोथोराव बांद्राय दाइरेक्ट होबा आगायनो मोनो नङा होमबा सिनेमावनो नुखागोन मेरला दंबावो ओमफ्राय गान खननांगौबा खनसै दोंसेसो खनसै फैलाय